खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान आपडेट चेनेलाव फिन बरायफिननाय थालायबाय। दिनै आं नोंथांमोननो खोन्थागोन पान कार्डखौ एप्लाइ खालामनानै आरो लोगोसे लोगो लोगोनो डाउनलड खालामना खोन्थागोन पान कार्डखौ। नोंथांमोना जाय जायना पान कार्ड गैया, नोंथांमोना खालामना लानो हागोन गावबा गावनि मबाइलावनो। आंबो नोंथांमोननो खोन्थागोन आंनि मबाइलजोंनो बानायनानै, नोंसोर खालामना लाबानो जाबाय। जों मबाइलजों माबोरै खालामो आरो माबोरै एप्लाइ खालामनानै जोङो लोगो लोगोनो डाउनलड खालामगोन गावबा गावनि मबाइलजों, नोंसोरो फारसेनिफ्राय नायबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम। अब्लानो नोंसोरो रोंलांगोन आरो लोगो लोगोनो पान कार्डखौ मोनगोन। अब्ला आं नोंथांमोननो खोन्थासै, भिडिअखौ जागायनोसै, नोंसोर नायबानो जाबाय। बे समावनो आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानो, जायफ्रा गोदान नैबे चेनेलाव, गोदान आपडेट चेनेलाव, नोंथांमोना अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। बेफोरबायदिनो गोदान गोदान आं भिडिअ हगारबा नोंसोरो नुनो मोननाय बायदि। अब्ला भिडिअखौ जागायनोसै, भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। फुल नायजोब, स्किप खालामलांना, नङाबा बुजिनाय नङा नोंसोरो। अब्ला जोङो पान कार्डखौ एप्लाइ खालामनो थाखाय जोङो क्रम ब्राउजार बाहायनांगोन। बयनिबो मबाइलाव क्रम ब्राउजार थायो। बे क्रम ब्राउजारखौ अपेन खालामबानो जाबाय। आंबो अपेन खालामसै, नोंसोर नायलांबाय थाबानो जाबाय। बेयाव लिरबानो जाबाय नोंसोरो। नोंसोर नैबेयाव सार्च अर टाइपआव नोंसोरो इ फिलिं लिरबानो जाबाय। इ फिलिं लिरदो, बेनिफ्राय सार्च खालामदो। बेयाव बिनि पेजआ फैगोन, बेनि वेबसाइटआ फैखागोन। बेयाव नोंसोर नुबाय इनकाम टेक्स डिपार्टमेन्ट, बेयाव नोंसोर खनसे थुनानै होबानो जाबाय। नायबानो जाबाय, बेनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन, बेफोरबायदि ओंखारगोन। बेनिफ्राय नोंसोर नायबानो जाबाय, नोंसोर नैबेयाव इ पानाव थुनानै होबानो जाबाय खनसे बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय। बेनिफ्राय बेफोरबायदि गेवगोन, बेखौ नोङो गोजौआव बोखोबानो जाबाय एसे। बिनिफ्राय नायबानो जाबाय गेट निउ इ पान, बेयाव नोङो पान कार्डखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेनिफ्राय गाहायाव दङ चेक स्टेटास, डाउनलड पान, बेयाव नोङो पान कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन। अब्ला जोङो गेट निउ इ पानाव थुनानै होगोन पान कार्डखौ जोङो एप्लाइ खालामनो थाखाय। अब्ला बेयाव थुनानै होनोसै आङो, नोंसोरबो थुबानो जाबाय खालामदोंबा। बेनिफ्राय बेफोरबायदि पेज गेवगोन, नायबानो जाबाय। बेयाव 1 2 3 4 दङ, बेखौ नोंसोरो गासैखौबो फिलाप खालामजोबनांगौ। अब्लानो नोंनि बे पान कार्डआ 100% जागोन। अब्ला नोङो नैबेयाव होबानो जाबाय enter your 12 digit Aadhaar number for PAN। बेयाव नोंनि आधार कार्डनि 12था नाम्बारखौ बेयाव होबानो जाबाय। बिनिफ्राय नोंसोरो नैबेयाव टिक मार्क होदो, बिनिफ्राय कन्टिनिउआव थुनानै होबानो जाबाय। अब्ला आं होनसै, नोंसोरबो होबानो जाबाय। बेनिफ्राय आं बेयाव होबाय, बिनिफ्राय नायबानो जाबाय, बेयाव टिक मार्क होदो। आं गोजौ आधार कार्ड नाम्बारखौ होबाय, बिनि उनाव कन्टिनिउआव नोंसोर खनसे थुनानै होदो। अब्ला बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन, बेयाव नायबानो जाबाय, बेयाव दङ टिक मार्क होनांगौ, बेयाव टिक मार्क होबानो जाबाय। बेनिफ्राय बेयाव दङ जेनेरेट आधार अटिपि, बेयाव नोंनि बै आधार कार्डजों लिंक जानाय मबाइल नाम्बाराव अटिपि नाम्बार थांगोन। बेयाव नोङो अटिपि नाम्बार होबानो जाबाय। खनसे बे जेनेरेट आधार अटिपिआव नोंसोर खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला नायदो, बेयाव अटिपि होनांगौनि अपसन फैबाय, बेयाव अटिपि नाम्बारखौ नोंसोर होबानो जाबाय। अब्ला आं होनसै, नोंसोरबो होबानो जाबाय। अटिपि नाम्बार होखांनाय लोगो लोगो नैबेयाव नुगोन नोंसोरो, बेयाव टिक मार्क होबानो जाबाय। टिक मार्क होनाय लोगो लोगो कन्टिनिउ ओंखारगोन, बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय कन्टिनिउआव। फारसेनिफ्राय मोजां नायना बानाय। बेनिफ्राय बेयाव नोंनि आधार कार्डनि गासै डिटेल्सफ्रा फैजोबगोन, बेखौ नोंसोरो बोखोबानो जाबाय। बेनिफ्राय बेयाव नुदों नोंसोरो आइ एक्सेप्ट डेट, बेयाव नोंसोरो खनसे थुनानै होबानो जाबाय, टिक मार्क होदो बेयाव। बेनिफ्राय बेयाव गाहायाव नुदों कन्टिनिउ, बे कन्टिनिउआव खनसे थुनानै होबानो जाबाय। बेनिफ्राय बेयाव नायबानो जाबाय कन्टिनिउ, कन्टिनिउआव नोंसोर खनसे थुनानै होदो। अब्ला बेखौ नायबानो जाबाय, बेखौ नोंसोरो पान कार्डनि नाम्बारखौबो बेयाव हरखाबाय, पान कार्डआव नोंना मा नाम्बार जागोन बेखौबो हरखाबाय। बेयाव नोंसोरो बेखौ स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय। बेयाव नायबानो जाबाय 1 2 3 4, बेयो गासिबो 100% जाजोब्बाय, साबमिट जाजोब्बाय, बियो गासिबो राइट राइट ओंखारजोब्बाय। बेनिफ्राय बेखौ स्क्रिनशट लाबानो जाबाय नोंसोरो। बेनिफ्राय नोंसोरो बेखौ स्क्रिनशट लाखांना बेक खालामबानो जाबाय नोंसोरो पान कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय। बेनिफ्राय बे पान कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय नोंसोरो सिगांनि पेजाव फैबानो जाबाय। बेयाव दङ गेट निउ पान, बेयाव नोङो नोंनि पानखौ एप्लाइ खालामनो हायो। बेनिफ्राय सेकेन्डआव दं, बेयाव नायबानो जाबाय चेक स्टेटास, डाउनलड पान, बेयाव नोङो कन्टिनिउआव खनसे थुनानै होबानो जाबाय। नोंनि दानि एप्लाइ खालामनाय पान कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय बेयाव खनसे थुनानै होदो। अब्ला नायबानो जाबाय, बेयाव 3 स्टेप नुदों, बेखौ नोंसोरो फिलाप खालामनांगौ 1 2 3। दहाय एप्लाइ खालामनायाव 4मोन, दहायनिया जाखाबाय। बेनिफ्राय नोंसोरो बेखौ डाउनलड खालामनो थाखाय नोंसोरो आधार कार्ड नाम्बार होबानो जाबाय बेयाव। अब्ला आं आधार कार्ड नाम्बार होनोसै, नोंसोर नायबानो जाबाय। बेनिफ्राय आं बेयाव आधार कार्ड नाम्बारखौ होबाय। बिनिफ्राय आं कन्टिनिउ थुनानै होनोसै। अब्ला बेयाव आधार कार्डजों लिंक जानाय मबाइल नाम्बाराव मेसेज फैगोन अटिपि नाम्बार, बे अटिपि नाम्बारखौ बेयाव होबानो जाबाय। बेनिफ्राय अटिपि नाम्बारखौ होखांनाय लोगो लोगो नोंसोरो कन्टिनिउआव खनसे थुनानै होबानो जाबाय। अब्ला बेफोरबायदि ओंखारगोन, नायबानो जाबाय नोंसोरो। बेयाव दङ पेन्डिं जागासिनो दं। बिनिफ्राय 1 घन्टानि उनाव बियो जागोन, नोंनिया पान कार्डआ 1 घन्टानि उनाव जागोन। नोङो 1 घन्टा थानानै नोंसोरो बेखौ डाउनलड खालामफिनबानो जाबाय। अब्ला आंबो 1 घन्टा थानानै डाउनलड खालामफिनसै। बेनिफ्राय आङो पान कार्डखौ डाउनलड खालामफिनसै 1 घन्टा जानायनि उनाव। बेयाव नायबानो जाबाय कन्टिनिउ, बेयाव चेक स्टेटास डाउनलड पान लिरनाय दंखायो। बेनि उनाव नोंसोरो कन्टिनिउ थुनानै होबानो जाबाय, नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोरो। बेनिफ्राय बेयाव बिदों आधार नाम्बार, आधार नाम्बारखौ होबानो जाबाय। बेनिफ्राय आंबो आधार नाम्बारखौ होनोसै, नोंसोरबो आधार नाम्बारखौ होबानो जाबाय। बेनिफ्राय कन्टिनिउआव खनसे थुनानै होदो। बेनिफ्राय बेफोरबायदि गेवबाय, नायबानो जाबाय नोंसोरो। पान कार्डखौ डाउनलड खालामनो थाखाय नोंसिनि बे आधार कार्डआव मबाइल नाम्बार लिंक जानाय मबाइलाव मोनसे SMS थांगोन अटिपि नाम्बार, बे अटिपि नाम्बारखौ बेयाव होबानो जाबाय। बेनिफ्राय नोंसोर कन्टिनिउआव थुनानै होदो। अब्ला बेफोरबायदि पेज खेवगोन, बेयाव नायबानो जाबाय नोंसोरो। डाउनलड खालामनो थाखाय नोंसोरो बेयाव दंखायो डाउनलड इ पान, बेयाव नोंसोर खनसे थुदो। बिनिफ्राय नोंसोर पान कार्डखौ नायनो थाखाय नोंसोरो भिउ इ पानाव थुबानो जाबाय गोजौनियाव। बिनिफ्राय डाउनलड खालामनो थाखाय डाउनलड इ पानाव थुदो। बेनिफ्राय नायबानो जाबाय नोङो, पान कार्डखौ नायनो थाखाय जोङो बेयाव पासपर्ट होनांगौ। बे पासपर्टआ ओरैबायदि, नोंनि डेट अफ बार्थआनो पासपर्ट। नोङो नोंनि डेट अफ बार्थखौ बेयाव लिरनानै होबानो जाबाय, अब्लानो नोंनि पान कार्डआ अपेन जागोन, नुजागोन। अब्ला आंबो होनोसै, नोंसोरबो होबानो जाबाय डेट अफ बार्थखौ। बिनिफ्राय होखांनाय लोगो लोगो नोंसोर गाहायाव अके नुदों, बेयाव नोंसोर खनसे थुनानै होबानो जाबाय। नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम नाय, लास्टआव आं फंनैसो बाथ्रा बुंबावगोन, नायबानो जाबाय नोंसोरो। अब्ला नायबानो जाबाय पान कार्डआ बेयाव नुजाबाय। नोंसोरबो बेफोरबायदि बानायबानो जाबाय। बिनिफ्राय नोंसोर डाउनलड खालामखांनानै कम्पिउटाराव लांबानो जाबाय, लेखा दरननानै लानो हागोन। बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थाखानि, बे पान कार्डआ इन्स्टा इ पान कार्ड बुंनाय जायो। बे पान कार्डखौ, बियो फिजिकेल पान कार्ड नङा, बेखौनो जोङो फिजिकेल पान कार्ड बानायनो हायो। जोङो बेयाव सिगनेसार, फादार नाम बेखौ होबावनांगौ। बेयाव नायबानो जाबाय नोंसोरो, बेयाव सिगनेसार फैयाखै, फादार नाम फैयाखै। जों बेखौ उननि भिडिअ बानायनानै होगोन, जोबोर गोरलै बियो, दसेनो जायो। नोंसोर बेखौ एप्लाइ खालामग्रोना लाबानो जाबाय।